खुलुमबाय लोगोफोर आंनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरलायबाय जोङो दिनै दा सिलिगुरियाव दंफैयो एसे बेरायहैनोसै होननानै आउटिं खालामफैनोसै होननानै जोङो माइन्ड फ्रेश मोननो थाखाय जोङो ओरैनो पार्क दं आरोना एसे फिसानो पार्कनि नामखौबो आं मोजाङै मिथिबावा बेवहाय बेरायहैबाय जा मोजां आरोना ट्रेन दङ ओमफ्राय गथ'फोरनि गेलेग्रा मेरला बुस्थुफोर दङ जरिफोर ओमफ्राय गिदिंग्रा बायदिसिना जा मानसि थांखादों ओइदिनखालि जों थांखालि सानडेमोनबो सानडेखाय ओरैबायदि मानसि जाखादों थ' गाइस नोंथांमोना नायलांबाय थादो दे आंनि भिडिअखौ बेहाय गथ'फोरनि गेलेग्रा दङ मोजां गाखोना मोजां ट्रेन गाखोनोसै अफाय Sudah. Deh, hai nanti. Muzang na? Akan muzang. Nah, mana masuk ke sini nih? Mau makan lagi, bukan dia dong. Bukan deh, makan dulu. Kadang memang utas karbain nasi nah. Masuk lagi sih. Nih karbai susu karbai. Ayo besar. Besar. Hai. Karbai Cina. Dari sini nuhur kan udah gila-gila gitu.
मोनफैफिनबाय मोनफैफिनबाय ओंखारफिनजाय ओंखारा नों ओंखारा ओंखारनो बादोंमोनदां फैद' ओंखारसै फैद' नै माथो जा बुरजा दंना ओरै स्टेसन बायदि मोनलायलायबावो स्टेसन Anak gue kibra hari sih. Siliguri, train Siliguri. Monaयाव दै गयोदां बिजों औ एसे बेरायबाय लोगोफोर बेरायनानै मोजां मोनबाय थेंक इउ सो माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय टेक केयार अल